गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मानो होननानै बुङोबा दाख्लैनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जोंनि NDFB-नि मार्किया डी जाब्रां बिथांनि नामाव ट्रफि खेला सोलिगासिनो दङ। नैबे अन्थाइ आं दा सिङाव हाबलांसिगोन लोगोफोर नायलांबानो जाबाय। सिङाव हाबगासिनो दं आङो। बेसेबां टिकेटआलाय? 100 थाखा बिदिनो ओमफ्राय जिरायनाया 50 थाखा। नै बेवहाय 50 थाखानो ओमफ्राय नैबे आं हाबग्रोदों 100 थाखा जिहेतु आं सिङाव हाबलांगासिनो दङ। नायलांबानो जाबाय। नैबेलाय नुबायना सिङाव फैबाय आङो खेला नायनो थाखाय रेडि जोब। नैबेजों नायलांबानो जाबाय खेला नायनो रेडि जोब। मानसिफ्रा फैजोब्बाय आरो माखासे फैगासिनो दंबायो। नैबेजों नै सियारा नैबे जायगाजों सेरनिया नै बेवहाय नुवालाया दाबो मानसि फैथ'वाखै फैगासिनो दङ दासो बिरादनो उनाव बे जायगायाव फिलाप जाजोबगोन। नैबे जायगायाव मानसिफ्रा दाबो फैब्ला जजोबाखै एसे खम जानानै दङ। बे गासैबो बुंजोबगोन मानसिया। गथायनो थाखाय जनार्सनि बान्थाखौ गथायनो थाखाय कंग्रेचुलेसन्स थाबाय फाइनालाव बाहागो लानो हानायनि थाखाय बिथांमोना दिनै फर्स्ट जनार्सनि बान्थाखौ नाजावनो हाबाय। Oli bosamateriya नै नायग्राफ्रा ओरै दङ बेंखनबाय